Halo लोगोफोर माबोरै दं नोंथांमोना आसा खालामो गासिबो मोजाङै दं नोंथांमोनखौ आंनि बे भिडिअआव दिनैनि गासैखौ फिन बरायफिनबाय आसा खालामो नोंथांनाव गासिबो मोजाङै दं आरो दिनैनि दिना मोजाङै थांबाय 0.5% दा दसे दंबावो ओमफ्राय माथो ससियेल मिडिया माने फेसबुकफोराव नायबानो इउटुबाव नायबानो माथो नांलायलायनाय माने बिखौ बि जावनाय बिखौ बि जावनाय माने पइन्ट आरोना फिसा फिसा पइन्ट लानानै माने दावराव दावसि आरोना साहित्य सभा बर' साहित्य सभा जादोंमोन नोंथांमोनाथ' बयबो मिथिखागौ जोंबो आंबो मिथिगौ बयबो मिथिखागौ साहित्य सभा जानानै थांबाय मोजाङै मोजां अखा बांखा गैया जेबो गैया मोजाङै जानानै थांबाय बोथोरा बहुत मोजां खालामबाय जोबोर मोजां खालामबाय मोजाङैनो थांबाय स' मोजाङै थांनायनि उनाव दा मोनसेनिफ्राय मोनसे पइन्ट ओंखारबाय थादों आरोना रायजोफोरनि गेजेराव एक्चुअली बे रायजोफोरनि नङा जाय मानसिया एबसु आरो इउपिपिएल बिसोरखौ नायनो बायो बिथांमोना बे पइन्टखौ दिहुनदों आरो आंनि नोजोराव आरोना आंनि नोजोराव बे माने एक्चुअली अपोजिट पार्टिनि मोनसे माबा आरोना बेफोरो ओरैनो पइन्ट दिहुननानै मोनसेनिफ्राय मोनसे माने जोंनि रायजोनि गेजेराव माने दावराव खालामनाय ओरैबायदि दावराव दा मा बुंनो सोरबाया बुंदों एफा मानो फैसा खरस खालामखो एफा फैसा खरस खालामालासिनो बे फैसाखौ गुबुन खामानियाव बाहायनायबानो मोजां जागौमोन एक्चुअली बे बाथ्रायाबो आंबो बाहाय एक्सेप्ट खालामो आरो बे मोनसेखौ खिन्थु ओरैबायदि जा माबा मोनसे जादों आरोना बेयाव माने खरसा जानो गोनां जादों बाध्य आं नुहुरनायाव मानोना बे जाना थांनाय माबाया बर' साहित्य सभाया ओरैनो फिसा फिनला नङामोन एबारना माने एसे स्पेसियेलमोन आरोना स' बे स्पेसियेलनि जाहोनावनो माने आलासिखौ माने भिआइपि आलासि फैनायनि जाहोनाव बेखौ माने बिदि जादों आरोना एक्चुअली भिआइपिनिबो सायाव आरोना बे भिआइपि ना मा होनो बेखौ भिआइपि आरो भिभिआइपि बेलेग जायो आरोना स' बेयो माने बेनि थाखायनो माने स्पेसियेल खालामनायनि सायावनो बेयो मोनसे माबाया खरसाया जादों आरो आं नुहुरनायाव स' बेखौ जानायखौ दा दावराव खालामफिननाङा आरो आंनि बायदिब्ला थांबाय मा बुंबावनो दा जोंनि गेजेराव दा दाङाबाजि दावराव खालामना लाबोनाया मोजां नङा आंनि बायदिब्ला ओमफ्राय बे थांबाय बेनिफ्राय जालायबाय आब' सुलेखानि सायाव बेखौबो लानानै सानैसो पइन्ट दिहुनदों जेन आब' सुलेखाखौ डिजिटेल स्टेजाव मानो दिखाङासै फिसा स्टेजाव दिखांनाय माबा स्टेजाव दिखांनाय खिन्थु आं बेखौनो बुंनो सानो डिजिटेल स्टेज आरो आब'ल रोजाबनाय स्टेज मा फाराग दं नोंथांमोना मा फाराग नुदों बेयाव आं फंसेल' बुंनो सानो दे आंनि गोसोनिफ्राय आंनि बुंनाया जुदि गोरोन्थि जादोंब्ला बेखौ आंनि निमाहा बियो आरोना नोंथांमोननि सेराव आब' सुलेखाखौ रोजाबहोनाय स्टेजावथ' रावबो नाय सुबुंथ' गैयामोन बेयाव लोब हाजार मानसि नायदों हाजार आब' सुलेखाखौ अनग्रा मानसिफोर माने स्टेज गंसे पुरा आरोना आं भिडिअखौ नुदों नोंथांमोननो भिडिअखौ आं ससे होगोन नोंथांमोना नाय पुरा स्टेज फुल बरियानो मालाय जिरायनानै नायदों आब'नि गानखौ मेथाइखौ खोनासंदों आब'खौ नायदों अनग्राया अनखायो बिदिथ' जायाखै जे आब' सुलेखाखौ मोनसे स्टेजाव होदों बे स्टेजाव मानसि गैथारा नायथाराखै खालि आब' सुलेखायाथ' लासिं सिं जायाखै मानसि गैयिनि बिदिथ' जायाखै पुरा सापर्ट रायजोफोरनि बेनिफ्राय गुबुन मोनसे स्टेजाव होदों सोरखौबा आनिया ब्रह्मनो सोरबा जुब्लिनो बिथांमोनखौ गुबुन स्टेजाव होदों ओमफ्राय मा नाममोन आरो बिनिया एक्चुअली आं थाङाखै दै आं खोनादों आरो भिडिअ नुनायखौसो आं बुंदों आं थाङाखै आं गिबियावनो बुंबाय आं थाङाखै आं गोजानावसो थायो नालाय स' आं भिडिअफोराव नुदों नालाय स' स्टेजआ आं खोनादों आरो स्टेजआ गुबुन दं आरोना बेयाव दाबसेयावनो नङा आरो मोनसेल' स्टेज नङा नालाय नोंथांमोनाथ' मिथिखागौ स्टेजआ मोननैसो दं आरोना स' बै गुबुन मोनसे स्टेज सोरखौबा थिखांनो गुबुन मोनसे स्टेज सोरखौबा थिखांनो बिदि आरोना स' आंनिया बेनो आरोना जे एसेबा फिसा पइन्टखौ लानानै देन जोंनि गेजेराव रायजोनि गेजेराव दावराव लाबोनाङामोन आरोना बै गिबि पइन्ट दिहुनग्रा मानसिखौ बुंनो सानदों आरोना जायनो बे पइन्टखौ दिहुनग्रोदों ससियेल मिडियायाव बै मानसिखौ आं सोंनो सानो नोंथांमोना नोंथाङा मानो बिदि जोंनि रायजोनि गेजेराव दावराव लाबोनो बे पइन्टखौ दिहुनना होनाय मेन पइन्ट आरोना बिदि दिहुननाङामोन मानोना आब' सुलेखाया लासिं सिं जायाखै आंनि बायदिब्ला जायाखै मानो जायाखै बै स्टेज प्रग्राम खालामनायाव रावबो सुबुं नायाखै बिदि खालि स्टेज बिदि नङामोन गोबां हाजार रायजोफोर नायदों नोंथांमोना जुदि नुवाखैबा बे भिडिअखौ नाय आं नोंथांमोननो देखायगोन नोंथांमोना नायग्रो बिनि उनाव आंखौ बुं खनसेबाव दुलाराय आखाइ खरनानै खावलायबाय आब' सुलेखाखौ सुबुरुन थाखाय
दा मुस्लिम समुदायखौ रायजो आफादनिफ्राय गासै रायजो फरायनो थाखाय खावलायनाय थाबाय। Besok kami menjalani sidang perdana misi. Besok menjalani misi dalam misi. Kami menjalani apa? Kemudian lain berikan sorry. Para tahun dia ang mencari ang apa yang इमान मानसि नायलाय हाजार हाजार मानसि होमबा बहा खम जाखो दे मानसिफोरखौ नायलाय हाजार हाजार मानसि नै फुल स्टेज फुल होमबा मा इयाव लासिं जाखो दे बेखौनो लानानै दावराव आरोना मा बुंनो दा रोजा रोजा मानसि नै बाप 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 जायगायानो गैया इनै दा नोंथांमोना नुबाय मानसिया बोरै आब' सुलेखाखौ नायनाय मानसिफ्रा बोरै नाय मा मानसिफोर गैया नामा खालि नामा स्टेजआ बेखौ नाय डिजिटेल स्टेज माने मा उनथिंजाय एलइडि माबा थायो आरोना बे स्क्रिन एलइडि स्क्रिन थायो आरोना बेयाव माने नुजाफिनो आरोना स' बि गैयैखाय मा बिखौ थानायखाय डिजिटेल माबा जाबाय आरो ओमफ्राय साइडथिं लाइटिं होनायखाय माने क्लाब क्लिप एलइडि लाइट होनायखाय जोंख्लाब जोंख्लिब लाइट होनायखाय बियो बिराद गिदिर स्टेज जाबाय आरो नामा नोंथांमोना नायदो आरो सायख'नानै फारागथिया बेल'सो स्टेजानो मात्र बेयाव लाइटिं दङ बबावबा एलइडि लाइट दङ उनथिं एलइडि स्क्रिन दङ जेराव टिभि स्क्रिन नुफिननाय ना ओमफ्राय बेयाव मा फारागथि ओमफ्राय डान्स फ्ल'रा एलइडि डान्स फ्ल'रबो जानो हानाय जुदि डिजिटेलबा आरोना जायखौ होनो जों स्टेज जायखौ जों गानानै मोसायो बेबो माने लाइटिंनि थायो आरोना जोंख्लाब जोंख्लिब माने मिउजिक सिस्टेमजों जोंख्लाबनाय आलग आलग कालार खिन्थु बिदिथ' होआखै होननायथ' नुवाखै भिडिअ'आव जास्ट उनथिंजाय एलइडि स्क्रिन नुदों आनिया ब्रह्म रोजाबनायाव आरो जुब्लि रोजाबनायाव होनबा बेल'सो फारागथि बेखौबो मानसि नायदों अनलि बे स्टेजखौ लानानै जेरै दावराव खालामदों बे आंनि बायदिब्ला साबजाथाव नङा आरोना नोंथांमोना जुदि माबादोंब्ला एफा जुदि दुखु मोनदोंबा आब' सुलेखानाव खनसे थांनानै मोगा मोगि लायलाय बिथाङा दुखु मोनदों नामा आं मिथिनायाव आंनि बायदि साननायाव आब' सुलेखायाथ' दुखु मोनथाराखै आं आब' सुलेखाखौ सोंनो सानो नोंथाङा दुखु मोनदों नामा जे नोंथांखौ आलादा स्टेजाव होदों गुबुनखौ आलादा स्टेजाव होदों नोंथाङा दुखु मोनदों नामा आब' हायोबा नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ बाय मिस्टेक जुदि नोंथाङा नायदोंब्ला आंथ' बेखौ साना जे नोंथांनाव लागै आंनि भिडिअ थांगोन मानोना आंहा भिउसआ खमखा नालाय स' थेवब्लाबो बाय मिस्टेक जुदि आब' नोंथाङा जुदि नायदोंब्ला आंनि भिडिअखौ नोंथाङा एसे भिडिअ मोनसे खालामनानै नङाबा नोंथाङा नोंथांनि फेसबुक माबायाव मोनसे फिसा क्लिप हगारना हो रायजोफोरनि माबाखौ डाउटखौ क्लियार खालामनांगौ नोंथाङा जुदि दुखु मोनदों नामा आं मिथिनायाव नोंथाङा दुखु मोनाखै आरोना माने दुखु मोनथावना बेयाव बाथ्रायानो गैया दा दुखु मोनथावैखौबो दुखु मोनहोसिगोनसो दा मानसिफोरा जेनेबा डायलग मारि माने बिदिनो माबाफोराव डायलग मारि माने दुखुसो मोनहोसिगोन दा आंनि बायदिब्ला आरोना बिदि जानाङामोन आरोना आंनि बायदिब्ला बिदि जानाङा मानोना आब' सुलेखाखौ रावबो नायगैया नायदों हाजार मानसि नायदों जा स्टेजनि फारागथि मानो दिहुनखो नोंथांमोना बे स्टेजावनोथ' गोबां गिदिर मानसिया जिरायनानै मिटिं खुंना थांबाय आब'खौ जायगायाव रोजाबोदों होमबा बेफोर मा जेबो माबा गैला नामा बिदि आंनि बायदिब्ला बिदि फारागथिखौ लाबोनानै दावराव खालामनाङा रायजोफोर प्लिज अननानै बेखौ सिरि दोनदो नोंथांमोना भिडिअ नायबानो वाट्सएपआव फेसबुकआव बिनोल' लासिसिं खालामदों मा लासिसिं खालामखो आंनि बायदिब्ला जेबो लासिसिं जायाखै आरोना आंनि बायदिब्लासो नोंथांमोननि थाखाय जादोंबा आं मा बुंबावनो आरो खिन्थु जानाङा आरोना बिदि मानोना रावबो नायालासे नाय स्टेजाव बेखौ रावबो सुबुं माहारि गैयै नायग्रा सुबुं गैयै जायगायाव बिथांखौ रोजाबहोआखै हाजार मानसि दंमोन बेयाव हाजार नोंथांमोना नायनो हागोन हाइस्ट मानसि नायदोंबा सुलेखा आब'नियावसो नायदों पुरा स्टेज फुल नाय आरो आरामसे जिरायना नायदों
बिदि आरोना स' बिनिखायनो आङो बुंनो सानो दावराव खालामनाङा आरो मोनसे दावराव जादों दा जोंनि बर'नि गेजेराव सोरबा गुबुन हारिजों हाबा जालांनानै दा हौवाजों होखारजानाय माने होखारजानाय टाइपआनो जाना दं आरोना गुबुन सासे हाबा खालामबावनानै जुलि खालामबावनानै दा बेखौ माने बुला बुसि खालामबाय थानाय भारानाव दोननो साननाय नोंथांमोना नायबायबो जानानै नुबायबो जानानै सोरबाफोर नुवाखैबा आं नोंथांमोननो खोन्थानो सानो जे दिल्लीयाव सासे जोंनि बर' आइजो हाबा जालांदोंमोन हाबा जानायनि उनाव गथ' जानायनि उनाव बिथांखौ दा हौवाया माने भारानाव दोनो होननानै सानदों ओमफ्राय गुबुन आलादा आरो हिन्जाव हाबा खालामबावदों बिदि ओमफ्राय बिथाङा आइजोआ मानियैयाव बिखौ माने एसे हारेसमेन्ट खालामबाय थादों होननानै बिथांमोना कमप्लेन फैदों आरोना पुलिस स्टेसनाव जेन बेखौ भारानाव दोनगोन आरो हिन्जाव गोदैखौ माने नाव दोनगोन बिदि होनना बुंदों आरोना भिडिअनि गेजेराव नोंथांमोना जुदि भिडिअखौ नुवाखैबा एसे नाय आं नोंथांमोननो देखायनोसै हिन्दीयाव बुंदों बिथांमोना स' बेनिखायनो गुबुन स्टेटआव हाबा जालांनाया एसे गिनो गोनां आरोना मालाय हारिनिजों एसे बेनिखायनो सानै हनै आगानखौ सुरनांगौ आरोना हिन्जावफोराबो आसामनि सिङावनोब्ला बेलेग बाथ्रामोन खिन्थु बियो आसामनि बाहेरावमोन आसामनि सिंनि सोरबाफोर गुबुन हारसाफोरब्लाबो बे एसे बेलेग बाथ्रामोन आरोना खिन्थु बियो स्टेटआनो गुबुनखा नालाय गुबुन जायगायावसोखा जोंनि गावनि रावबो सोलिखाया बेयाव स' बेफोरबायदि मानसिखौ बिसास खालामना थांनाया एसे गिनो गोनां आरोना जों आगोलनिफ्रायनो खोनाबोदों नुबोदों थेवब्लाबो जोंनि बर' सुबुंफोरा माने बर' आइजोफोरा माने बुजिनो रोङा खोनानानैबो खोनायो गोदै नुनाबो नुयो गोदै आरोना स' आं बेखौनो सानो जेन साखाफारा जानाया मोजां दानि जुगाव साननो हनो आगान होनाया गाहाम बर'आनो जा जियानो जा गाव हाबा जानायनि सिगां जायजों हाबा जागोन बिनि फारसे मोजाङै आगे फारसे सानै हनै बेजों आगान सुरलांनाया मोजां आरोना माबोरै मार मानसिया बोरै आं उनाव माबोरै जागोन मोजाङै माने आगान होनाया मोजां आरोना नायैल'यैनो आं मा बुंनो दा बेखिनिखौनो बुंबाय नोंथांमोना जुदि आंनि बुंनायखौ गाज्रि मोनदों बा निमाहा बिबाय आं बारा रोंखायाबो बुजायनो मालाय गोदे आं इमान रोंगौथि गोनां मानसि नंखाया टाप हाजिरा मावना जाग्रा मानसिसो थेवब्लाबो ससियेल मिडियायाव नुयै थानो हाथारलाय आंबो इउटुबार नालाय सासे गोदोर इउटुबार नङा नाथाय फिसा इउटुबार आंबो दासो जागायजेनदों नालाय थेवब्लाबो बुंनो लुबैनानै बुंथारबाय आंनि गोसोनि साननायखौ नोंथांमोननि सेराव स' नोंथांमोना माबोरै मोनखो आं मिन्थिया जुदि मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामनो दाबाव आरो आंनि चेनेलाव नोंथांमोना जुदि गोदानब्ला प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ टां दालिना आरोना होमबानासो आंनि गोदान भिडिअ माबा मोनसे भिडिअ लाबोनाय नोंथांमोननि माबायाव नटिफिकेसनाव नुजाहैगोन आरोना स' आसा खालामो नोंथांमोना बेल आइकनखौबो दाबायगोन टिं होननानै थुना होगोन आरो साबस्क्राइब खालामगोन होननानै आरो बुंनायफोरा जुदि गाज्रि जादोंबा निमाहा बियो आं नोंथांमोननि सेराव आरो जुदि मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामनो दाबाव कमेन्ट हर नोंथांमोननि गोसोनि साननायखौ प्लिज अननानै लाइकखौ थुनो दाबाव भिडिअखौ नायनानै थेंक इउ स' माच जोजासे नायनायनि थाखाय